मण्डल बाबुफोरखौ जेरैबो बुरखायो आं रायहां बुहां दानाफोरखौ मावहोयो आं हाफ्लि मोदोम बुना रुवाथिफोरखौ फोजायो आं गोहो बोलो गोरा माहाजोना बुरिया ओंखाम होफैयोब्ला रागासो जोंथारो आं रुवाथि खुरब्ला बारासो जाफ्लाङो आं मालाय सरनाय जौखौ लोंथारा बिहामजो सरब्ला खना लायै लायै फिसौ बामफ्ला बामफ्ला खुरै फेथेङो आं गोहो बोलो गोरा माहाजोना साला दानाफोरा रुवाथिफोरखौ गोसो थोना साला दानाफोरा रुवाथिफोरखौ दोनखारलांबाय सालि रुवाथिफ्राबो अग्रेम लायै लायै आंखौ थगायलांबाय हाय खाफाल आंहासो जारला जाबाय मावनाय दांनायासो आद्रा थाबाय गोहो बोलो गोरा माहाजोना नोंथांमोना NSE स्टुडिअखौ साबस्क्राइब खालामलायदो लोगोसे बेलाइकनखौ दाबाय लोगोसेनो नोंथांमोना गोहो बोलो गोरा बे भिडिअ एलबामखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामलायदो।